फैलाय मानो बादिदों दे रायजो जाग्राया ना हामाखौथ' गाज्रि मोनखो गाज्रि मोनदों खोमा जों फैनायनि माने बे जिसिबि লগত जितु পাথৰ উঠাই জাগাটো দ হৈ গৈছে আমাৰ এফালে এতিয়া আহিয়ে নাপায় আৰু পানী সুবিধাটো হিটোৱে ন যে মানে দয়াং নদীৰ কিনাৰে কিনাৰে সব জিসিবি খুন্দি জিসিবি খুন্দি দ হৈ গ'ল তাৰ কাৰণে এই অঞ্চলত খেতি অঞ্চলত পানী আহাটো বন্ধ হৈ থাকিল মানে তাত পানীটো তাতে জব্দ হৈ থাকে ন বেছি দ হৈ গ'ল আগত যদি এনেকুৱা নাছিলে তেতিয়া ইয়াত সম্পূৰ্ণ মানে খেতি পথাৰত খেতি কৰিব পৰা আছিলে ন এনে এতিয়া এই নদী খানাৰ পিছত কি অসুবিধা খেতি কৰিব নোৱাৰাত আপোনালোকৰ কৰিব নোৱাৰে আৰু এতিয়া ৰাস্তা পদূলিটো আমাৰতো অৱস্থাই নাই এটা ল'ৰা ছোৱালী স্কুলত থব যাবই মানে ৰাস্তাই জিচিবি কি বুলি কয় ডাম্পাৰে মানে গোটেই ৰাস্তা বেয়া কৰি দিছে পুখুৰী বনাই দিছে ৰাস্তা কি ক'ব এতিয়া চৰকাৰক যেটো এই ৰাস্তা আমাৰ ৰাস্তা পদূলি অলপ চাব লাগে আৰু বনাই দিব লাগে না স্কুলীয়াবিলাকে যাবলৈ আমি নিজেও এতিয়া কতো ওলাই যাবলৈ মানে বেমাৰ আজাৰ হ'লে মানে ডাক্তৰ তাত যাবলৈ আমাৰ এফালে এম্বুলেন্স নাহে ৰাস্তাৰ কাৰণে যি হে ৰাস্তা এইটো তাৰ কাৰণে আমিও আহি পেলাই গম পাইছো এনেকা ৰাস্তাত যদি এজন বেমাৰী লৈ যায় ৰাস্তাত মৰি থাকিব ৰাস্তা নাহে আৰু এনেকা দ ৰাস্তাৰ মাজতে মানে এনেকা দ ইয়াত সৰু গাড়ী আহিবই নোৱাৰে এম্বুলেন্স কেনেকা আহিব ন নিশ্চয় ই অঞ্চলৰ ৰাইজে কেতিয়াবা এমাৰ্জেন্সি মেডিকেল যাবলৈ হলে কোনো এমাৰ্জেন্সিত কাম নহয় আৰু হয়তো ডাইৰেক্ট ৰাস্তাটো হুদে আৰু আমাৰ এটো ৰাস্তা বুলি ক'লে আৰু কোন নাহে আৰু কেতিয়াবা জীৱন ৰক্ষা নহয় চাগে নহয়তো আৰু ওচৰত হেৰিও নাই হস্পিটেল নাই বহুত দুখৰ বিষয় এই অঞ্চলৰ ৰাইজে বহুত মানে ভুক্তভোগী ন খেতিও নহয় ইফালে গাড়ী ঘোঁৰাও নচলে বলে স্কুল কলেজ ল'ৰা ছোৱালীক থবলৈ কাৰণে ৰাস্তাও নাই আৰু ওচৰতো নাই বহুত সমস্যা 4-5 বছৰৰ পৰা ইয়াত খেতি পথাৰ খেতি নাই পানী একদম নাই মানে পানী নাই এতিয়া গৰুৱে পানী খাবলৈ হলেও আমাৰ পানী নাই পথাৰত গৰু ছাগলী পানী খাবলৈ মানে কুৱাৰ পানীয়ে শুকাই যায় आसार बाथाय गैला आसार मास बाथाय दयां मानि जि सुनो लांनांगौ जाहैयो बे दैमायावसो थांनांगोन नदीथे যাব লগা হয় যদি কাপোৰ সাপুৰ ধুবলৈ যে কুৱাটো পানী শুকাই যায় পুৰা ইয়াৰ কাৰণে কি ব্যৱস্থা ললে ভাল হ'ব কুৱা বনাব লাগিব নহলে কি वाटार साप्लाय লাগিব वाटार साप्लाय नांगोन नम्बा वाटार साप्लायथ' फैगासिनो बानायबोगासिनो बाबो दैयानो रानो दा वाटार साप्लायनियाबो बेसेनो थोनो न होमबा वाटार साप्लायर किमान जनक जुरा 1 ঘন্টাহে পানী দিয়ে 1 ঘন্টা লিমিটেড হ'ব বা 3 ঘন্টাই যেনিবা দিলে 1 ঘন্টাকে 1 লিটাৰ পানী কি হ'ব আমাৰ খামে এনে গায়ে ধুম এঘৰ মানুহ 10 জন 5 জন মানুহ থাকে হয় না নহয় যদি ডেইলি যদি এজন মানুহে 2 লিটাৰ খায় নহয় জানো কুৱাতে 10 লিটাৰ 20 লিটাৰ গুছি যাব ভাত ৰান্দা বাৰা সবজি পাচলি ধুমতে কিমান পানী অসুবিধাটো বহুত আছে খুলুমबाय गासिखौबो आंनि चेनेलाव बरायबाय बे समाव नोंथांमोननो आं गलाघाट जायगानि दाब जायगायाव बेरायनानै मिथिनो मोननाय आरो नोंथांमोनखौ मिथिहोनो थाखाय गोबां भिडिअ बानायनाय जादोंमोन नाथाय दिनै मोनसे जायगायाव आं गोबाव समनिफ्राय जाय जायगायाव माने अखा हाया अखा गैया बे जायगायाव बे जायगानि रायजोफ्रा अखा गैयाब्ला माब्रै आबाद फोथाराव आबाद मावनानै बा बे अखा गैयै जायगानि सुबुंफ्रा बोरैहाय जिउ खुंनानै दं बे ओनसोलनि थासारिफोरखौ नैबे समाव नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो नागिरगोन आरो बे जायगाया बहा आरो मा जायगा बेखौ बिथांमोननि बिनि थागिबि बिथांमोनजोंनो आं सावरायनानै नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन आदैखौ आंनि चेनेलाव गिबियावनो बरायबाय आदैना मा नाम लेबा बसुमतारी बे जायगाखौ मा होनो बे आवजारगुरि 1 नं आवजारगुरि जिल्लाया गलाघाट जोंना गलाघाट जिल्ला ना खोनानाय बायदिब्ला बे ओनसोलाव 4 बोसोरनिफ्राय अखा गैया होनना खोनादों गैया अखा गैया ना बिनि रायजो राजाफ्रा बांसिनै दा अखा गैयै सिजनाव मा बे दुब्लि बेसेबांबा गुवार दुब्लिफ्राव मा आबाद मावनानै सोलिदों सोरबा बिदिनो सबाय फोदों आरोबा सोरबा बरिं खालायनानै 2 बिगा 3 बिगा गायनाय बिदिसो बिनिफ्रायथ' उफाय गैया अखाया मानि थाखाय गैया बेखौ एसे हमदांनो हादों
अखा गैयैखौथ' मिथिनो हाया दा माने दैज्लाङावबो अखा गैखाया गैखाया एकदम गायनाय बहरं गैया गायनाय नै दाख्लै दुर्गा फुजा आगे आगेयावसो जादों अखाया दैज्लाङा खमैबाबो 3 दान जायो 3 माससो दैज्लां जायो बे समाव अखा खनसेबो हायाखै नामा हादों हानायाथ' होमबाबो जर अखा गैया जर गैया आरो बिनि आवगोल बोसोरफ्राव माबायदिमोन बे ओनसोलाव हाब दैबाना जायोमोन दैबाना जायोमोन ओमफ्राय बिनि बोसोरब्रै दिनैनिफ्राय बोसोरब्रैनिफ्राय गैया अखा गैया आरो अखा गैया अखा हायोब्लाबो एसे एसे बे अखाजों जेबो आबाद मावनो हाया आरोना दा इयाव जार्मन जाबाय हाग्रा जाजोब्बाय ओमफ्राय सबाय अखा गैयियाव सबाय फोदों माबायदि जादों बेयाव अखा गैयियावथ' जासिनबावनायसो नङा अखा गैयियाव जायाना जाया दा सबायफ्रा माबायदि जादों सबायथ' फोदों सबाया जेन थेन कुइन्टेलफा ओंखारो बिगा कुइन्टेलबा थेवब्लाबो सोलिदों बिदिनो थाब थुब मोजां आरो दा गोबां मानसिफोरनि जिहेतु जोङो बे खाथि हाग्राखौल' नुदों बहाबा बै गोजानाव जों माइ नुदों दा बे माइनि खाथियाव थांगोन जों माइआ गोदो बेयाव जुदि अखा हायोब्ला दैबाना जायोमोन माइ गायनो हायोमोन बे दैबाना होननानै एकदम गोथौ नङा आरोना गोथौ नङा ओइ सानथाम सानब्रै बिदि आरो एसे ओरैनो बियो नागालेण्ड माबाजों नांजाबनाय ना नागालेण्ड बर्डारजों नांजाबनाय केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय बै हाजोआ नागालेण्ड ना बेसेसो गोजान जायो बेनिफ्राय बेयो 3 किल'मिटारसो जागोन ना 2 किल'मिटार दं 2 किल'मिटार माने हाजोआसो 2 किल'मिटार खोमा ना हाजोआसो खिन्थु बे हाजोआनो बर्डार ना बिनि ओरै फैबावनानै बर्डार बे हाजोआनो बर्डार हाजोआव दै दं दा मा दै दं दयां दैयानो नागालेण्ड बर्डार आरो ओरै बारबाथाय नागालेण्ड नैबे जों दा आसाम बायदि जाबाय आरो बिनि हाया पाट्टा साट्टा गैया जेबो गैयाना ओरैनो इयाव रायजो जाजेननाया बर' रायजो जाजेन फैनाया बे 70 सनावनो 1970 बिनि सिगां बहामोन आदैना न'आ जोङो बिनि सिगां गवालपारायावमोन गवालपारानिफ्राय बेयाव फैदों आरो क'क्राझारावमोन होमबा बे आदैया बेयाव फैजेनबा बेसेसो बैसोनिमोन नों आङो एसे सेंग्रा जाहांखाबायमोन ना मावनो हाबायमोन आरो 13-14 बोसोर बिदि जाबाय आरो बैबायदि समाव बेयाव माबायदिमोन थासारिया बे समाव गायनो मोनोमोनलायलै एफा ना मैदेरजों दावदेरजोंब्लाबो ओमफ्राय बै समाव बेयाव जेथिया हाग्राया साफा जालांबाय होमब्ला अखायाबो खमथि जालांगारबाय हाग्रा दाननायजों लोगोसे अखायाबो जोबफालांबाय ना बै फैजेननाय समाव होमबाथ' गोबां खेथि मोनोमोन लामा सामा बेयाव मानसिफोर दंखायोना गैखायामोन गैया जेबो गैया जोंना आं नागानिसो बायनाय बे नागानिसो बायनाय ना 500 थाखानि खै बिगा माने बेसेबां बे जायो दानना लादो गाव 2 बिगासो दानबायमोन नागाया एसे थाबाय रायलायनोथ' 500 थाखानि लाखिदों गाव दाननायखौ 500 थाखा देबि आपनि सब लय लबि होनबाय गाव दाननाय खिनिखौल' 500 लादों आरो 500 लादों ओमफ्राय बिनिफ्राय खिथाबाय ओरै बेसेबां दानलांनो हायो दानलांबाय था ओमफ्राय बेसेबां बुरजा दानना लानो हायो नों बेसेबां बुरजा दानना लानो हाखो आंथ' गासै खै बिगासो दानना लानाय जोंना बे फंबायजों आंजों रानबाय फुरा जोङो 28 बिगासो दाननो हादों आरो 28 बिगा 500 थाखायाव 28 बिगा बै समाव आरो बै समाव 1970 मायथाइयाव होमबा 50 बोसोरनि सिगांनि खोथा ना 50 बोसोर जाबाय दिनै बे समाव होमबा बे जायगायाव बर'फोर गैखायोना गैखायामोन गैया रावबो गैखाया हादानखौ खुलिफैनायसो एकदम हादान खुलिफैजेननाय होमबाथ' बिनि जारिमिनखौ नागाफ्रासो फहेला बे बेयाव नागायानो दंखायोमोन ओमफ्राय दा बिसोरो नागाफ्रा गावसोर गारनानै नागाफ्रा जिथिया बैयाव गन्दगल जाबायना बै आवगाय 15 नम्बर साइडथिं बे समाव बिसोर फानलांनानै खारजोब्बाय बर'फोरनो फानजोब्बाय बे 15 नम्बराव जेब्ला आन्दलन जादोंमोन आदैयाबो दङ बेयावनो दंखायोमन आरो हाबा जायाखै आं होमबा सेंग्रा जवान जाबाय जों होमबा बेसे सनावमोन बेयो 80आवमोन ना 80नि आन्दलनाव बा आदैया सेंग्रा जाबाय आरो बेयाव जेबो जायाखैमोन जेबो गैया जोंनाव दानलाय सुलाय जायाखै जेबो जायाखै आरो ना जायाखै बे समाव बेयाव गिनांगौबो जायाखै होमबाबो खारदों जोङो गिनानै अबाव खारना थाहैनाय बै राजा फुख्रिया बाहाय थाहैदों एसे थाबायनि फैलाय राजा फुख्रिया ओमफ्राय दा न'खराव साबैसे
जोंहा गासै 9 जन जायो 9 जन बिहामजो सानै बिहामजो मोनबाय आं दा बिहामजो मोनसिगोनथ' बोरायबाय नङा होमबा फिसाला सानै फिसाला सानै बिहामजो सानै फिसौ सानै दा फिसौ सानै ओमफ्राय ओमफ्राय नोङो आदै आरो नोंनि बुरि गासै 9 जन जायो गासै 9 जन थाग्रा परियाल आरो ना राफोद परियाल दा नोङो आदैनिया बारियाव माइ साइ गायनो मोनाखैना गैथ्रालै जेबो गैया माइया गैया सबाय ओमफ्राय मोनसे खोथा बेयाव बिराद गय जायो होननाय खोनादों गयालाय जायोलै अखा गैयिनि थाखाय गयाबो रानलाङो अखा गैयिनि थाखाय गया रानो आरो रानो मानो होनबा बेयाव जिहेथु बेयाव मोनसे नों आदैमोनाथ' भट सट होयो एमएलए सोर नोंसिना एमएलए आवगायथ' बै बिस्वजित फखनानो दा आवगायथ' बे बिथांमोना बेयाव जिहेथु सरकारि भाबै बरिं सरिं गायनायनि बेबस्था लाया नामा लायाखैथ'लै लायाखैना जेबो लायाखै दा बेयावथ' जिहेतु मानसि थानाय आरो गोबाव सम 50 बोसोर जाबाय रायजो जानाय बेयाव इलेक्सनफ्रावथ' फैयो खिन्थु बेयाव बरिं सरिं गायनायनि बेबस्था लाया आरो ना लाया ओमफ्राय दा न'खर न'खरसो गायनानै लानो गोनां जादों आरो न'खर मावनानै हरनानै बिदि जोबोद मोनसे बेयो दुखुनांथाव बाथ्रा बे गलाघाट हालामनि बेबायदि जायगा बिराद दं नामा जिहेतु अखा हायै खेथि जायै जायगा बेयाव जोंनियाव ओरैबो दं ओरै साइडआ गुथे ना गुवार एरिया आरो ना बे बर' जायगा गोजासो बांसिन बर' जायगा दा बिनि मानसिफ्रा ओरैनोथ' 4 बोसोरनिफ्राय माखासे खेथि बाथि जायगायाव खम हालाय हाफाय जादों सोरबा जादों सोरबा हाजिरा मावनानै जानानै दं माने जाय मानसिया आबादजों माहाजोनमोन बे हाजिरा मावनो गोनां जाबाय जे हाया जेबो जाला थिग बेबायदि ट्रेक्टरा न'निखा न'नि नङा भारासो भारा लाबोदों माबा बोनो लाबोदों बै बिथांजोंबो रायलायनि बे लाइमोन सेंग्रा हिसाबै एसे मिथिगोन ओंखारबोदों एसे ट्रेक्टर मालिकआ बेनोखा खोमा ना ट्रेक्टर मालिकजों एसे रायलायनि बेहाबो न'आ नोंथांना आंना आजारगुरियावनो नैबे गामियानोखा आरो बे गामियानो ओरैनो बेसे बैसो जाखो माया नोंना बैसोआ आंना 25 जाबाय 25 सेंग्रा ओमफ्राय फरायगासिनो दा फरायनायाथ' गैथ'ला बेसेसिम फरायनो बिदिनो क्लास 10 सिम फरायदों क्लास 10 दे न'खराबो होमबा नों गामिसे गामिसेयानो बेनि जिहेतु थासारि गोबां लामा सामानिबो समस्या ओरैनो बिनि रायजो राजाफ्रा मायाव बांसिन खस्थ' मोनो खस्थ'आ बिदिनोसै आरो माइ साइनि खेथिनि थाखाय आबाद जाला माइफोरबो जाला खेथिफोरबो जाला बेनि थाखाय दिगदार आरो खस्थ' मोनो आरो दा बेयाव नागालेण्ड बर्डाराव थानाय हिसाबै मालाबाफोर उसुबिदा जायो नामा उसुबिदाथ' बेफोरबायदि जेबो जाया जानायाथ' नागाजों बर'जों जेबो उसुबिदा गैया नामा उसुबिदाथ' गैया बेफोरबायदि ओमफ्राय दा नैबेयाव जितु बरिं सरिंनि गोनांथिमोन ना दा बेयाव बेफोरनि सायाव जेबो माने जोंनि बर'नि माखासे माहारियारि आफादफोर दैदेनगिरिफ्रा बेफोरनि सायाव एसेबो खबर सबर लानाय जाया नामा खबर सबर बेफोरबायदिथ' जेबो लानाय जानायाथ' माने गोबां बे ओनसोलनि गोबां माने बिराद गामिथ' बेना बिराद गुवार गामि ओरैनो बे फंबाय नोंथांमोननि गामिया न'खर बेसे गामि दं आजारगुरियाव ओरैनो जोंनियाव 40 घरसो दं आरो 40 घर 1 नम्बर आरो 2 नम्बरा बाद आरो 2 नम्बर बिदिनोथ' नांजाब बहुत गामि दं नांजाबखा गामिफ्रा दा बे गुथे गामिनि बर' रायजो राजाफ्रा दिनैसिम सरकारफोरनिफ्राय बेबायदि जितु बरिं गायनाय बेयाव दैनि बेबस्था बेबायदि जेबो बेबस्था होनाय जायाखै बेफोरबायदि जेबो बेबस्था गैया आरो बेयाव माखासे मालाबा बेफोरनि सायाव आबादा जाला बेयाव सांग्रांथि मेल बेफोरनि सायाव बोरैहाय जोङो आबादनि मोनसे आबाद फोथांनो थाखाय बा बे आबाद जाय जायगायाव जाय जों बर'फ्रा आबादनि गेजेरजों सोनारो नङा होमबा दा बेफोरखौ बोरैहाय दा सोलिनांगौ बेनि सायावबो सांग्रांथि मेल माखासे मिटिं लानायफोर जाया नामा बेफोरबायदि जेबो लानाय जायाखै दा बेनिखायनो बेफोर बेयाव बरिं गायनांगौ ना माबा मोनसे खामानि मावनांगौ बिनि सायाव जेबो हाबाफारि लानाय जायाखै आरो गैया नोंथाङा मा सानो बे समाव जोंहा दिनै बर'फ्राबो एसे माखासे सरकारि बा राजनिति बिथिंथिं जौगाबोबाय हयथ' राजनितिफ्रा बा राजनिति नेताफ्रा नाजायोबा बे बरिं गायनाय हमना ला बेयाव बे ओनसोलाव मोननैसो गिदिर बरिं गायबानोथ' बे ओनसोला मेकआप जागोन ना बेखौ जुदि बरिंफोरखौ सरकारफ्रा जुदि एसे नाहरबा माने मोजां जागोन आरो गासिबो गामिफोरनिबो माने सुबिदा जागोन गायनो मायनो मोनगोन माइसा एसे एनै सबबो जानोबो मोनगोन बेफोरबायदि आरो
बेखौनो आं खावलायो आरो खावलायो ना ओमफ्राय बिनि लाइमोनफ्राथ' हयथ' बेखार जाबाय खोमा दा दा बांसिनानो बिदिनो बेखारानो जाबाय किसुमान बाहेरायाव थांनांगौ जाबाय खेथि आबाद जायैफोरनि थाखाय फरायनो गोसो गैला फरायनो गोसो गैला न'खराव समस्या बांबाय न'खराव समस्या बांबाय बेफोरनि थाखाय आरो जुदि जेब्ला सरकारा एसे नाहरबा माने मोजां जागोन मोजां जागोन आरो बेफोरबायदि बे एक्जेक्ट बे ओनसोल बायदिनो गोबां जायगाया बे गलाघाटनि खना खनला बर'फोरनि गामिफ्रा बेबायदि जानानै दं आरो जानानै दं बेफोरबायदि जानानै दं जोंनि दा खनला खनला जायगाफोराव हयथ' दिनै ग्रोम ग्रोम गोदोनिफ्राय न'निनो माइ जाबोदोंमोन न'नि माइ जाबोदोंमोन बोसोरब्रैनिफ्राय न'नि माइ मोनला दा आबादबो जाला जिखुनु एसे एनै मोनो आरो सरकारफोरनि माइरंफोर बेजोंथ' आरो सोलिनो हाया आरो बेखौ नेना थानाय माने न'खरा गेरेबलांनाय जाबाय सिलिंखार लांनाय जाबाय बेबायदि जायो दुखुनांथाव बाथ्रा भबिष्यत जुदि फैबाय थानाय समाव नोंथांमोना जुदि इलेक्सन समफ्राव बाहागो लानांगौ माने खावलायनांगौ डिमान्ड खालामनांगौ बे ओनसोलाव जाहाथे बेबायदि नङा होमबा थासारि जाबाय सासे लाइमोन हिसाबै सांग्रां लाइमोन हिसाबै जोंबो खावलायगोन चेनेलनि गेजेरजों जोंहा बर'आबो बे ओनसोलनि मैखोम दैदेनगिरि बिथांमोनाबो बेफोराव नोजोर होनांगौ नङा होमबा आबादफोरा जेराव आबाद थागोन बेयावसो थांना थानाया राफोद जागोन ना होमबा आरो न'खरा गेरेमसा जागोन आरो थिग गोजोननाय थाबाय बे ट्रेक्टरा निजेनोखाबा ओरैनो मायाव बांसिन बेबहार खालामनाय जायो बेखौ बेबहारा बेफोरबायदिनो आरो एसे एनै लकेलाव हालौनाय बेफोरबायदि आरो अन्थाइ बाला बोनाय बेफोरबायदियाव जायो आरो गोजोननाय थाबाय बेयाव माखासे सबाय फुग्रा बिथांमोनजोंबो रायलायगोन मानो होनबा बिथांमोनाबो माखासे जेंनाजों मोगा मोगि जादों दा नै सबाय दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों गोबां बाथ्रा मिथिबाय आरो बेनि सायाव गोबां नोजोर होनांगौ दं मादै मोन लाजिनाङा नै फैलाय मानो लाजिदों दे रायजो जाग्राया ना दे एसे न'आ बहा आंना माबा मा होनो बे आवजारगुरियाव ना दा सबाय फुनो फैदों सबाय फुदों न'नि आरो दा न'निनोखा ना बेसे बुरजा फोदों बेयाव सबाय आंथ' मिथिया आंथ' बोसोरनैल'सो जादों नालाय बे फैनाया 12 बिगा ना 16 बिगा होनखोथाय जिखुनु थुलमुल फैयो आरो ना सबाया इदि बिराद मोजां जादोंना बारा मोजां जायाखै देग्लाय खम थांनाय बोसोर बांसिनमोन थांनाय बोसोर बांसिन ओइथिं ज' थांनि जों एसे रायलायहैनि बोरै जादों फै लाजिनाङा मा दै गैयिजों मा समस्या जादों बेफोरखौ एसे फोरमायबानो जाबाय ना जिरायलायनानै रायलायनोसै ना दे ओरै फै मादै खाथियाव हा माखौथो गाज्रि मोनखो गाज्रि मोनदों खोमा जों फैनायनि गाज्रि मोनदोंदां ना सबाय फुयै मेंबाय खोमा ना बर' नहलेयाव खथा पातिम दे सबायना हाग्रा गोजा ना गामिया बहा बेनिनोखा न'निनो सबाय नामा न'नि बिहामजो जायो बिहामजो बे आदैनि बिहामजो ओमफ्राय नोङो बेवाइ बे बिहामजो असे जाबाय बै सासेया बिहामजो असे बुवारि न' कि लिखे बसुमतारी भाषा रोङा आरो ना बुजियो आरो जेबो नङा बसुमतारी ओमफ्राय नोंहा आंबो बसुमतारीयानो थिग दं थांनाय बोसोरब्रैनिफ्राय माइ गायनो मोनाखै माब्रै बोसोरब्रैयानो जाबाय बेहाय माइ गायनो मोनैया बारनायाथ' बोसोरब्रैनि बारबावबायसो ना टाइम बोसोरथाम बोसोरब्रैजों बोसोरसे गायनो मोनो बै हाइद्र बानायनायनिफ्रायनो दै जानायनि सुबिदा गैया आरो हाइद्र बानायनायनिफ्राय बै दयां हाइद्र ओमफ्राय बिनिफ्राय सुबिदा गैया आगोल बिराद मोनोमोन आरो ओमफ्राय बे सिगां दै नालाजों गायोमोन नामा बे दैयां बुसावनानै दै फैयोमोन दैलाङाव दैयाङा बुसावनानै बेयाव दैया हारसिं लोमफैयोमोन आरो अखा गैयाब्लाबो दै लोमसावनायजों बेजोंनो गायनो हायोमोन दाथ' हाइद्र बानायनायनि उनाव मालाबो गैला दा মানে বে জিসিবি লগত যেটো পাথৰ উঠাই জাগাটো দ হৈ গৈছে আমাৰ এফালে এতিয়া আহিয়ে নাপায় আৰু পানী সুবিধাটো হিটোৱে ন যে মানে দয়াং নদীৰ কিনাৰে কিনাৰে সব জিসিবি খুন্দি অন্থাই লাঙে জিসিবি খুন্দি দ হৈ গ'ল তাৰ কাৰণে এই অঞ্চলত খেতি অঞ্চলত পানী আহাটো বন্ধ হৈ থাকিল মানে তাত পানীটো তাতে জব্দ হৈ থাকে ন বেছি দ হৈ গ'ল আগত যদি এনেকুৱা নাছিলে তেতিয়া ইয়াত সম্পূৰ্ণ মানে খেতি পথাৰত খেতি কৰিব পৰা আছিলে ন আছিলে এনে এতিয়া
এই নদী খানাৰ পিছত কি কি অসুবিধা খেতি কৰিব নোৱাৰাত আপোনালোকৰ কৰিব নোৱাৰে আৰু এতিয়া ৰাস্তা পদূলিটো আমাৰতো অৱস্থাই নাই এতিয়া ল'ৰা ছোৱালী স্কুলত থ'ব যাবই মানে ৰাস্তাই জিচিবি কি বুলি কয় ডাম্পাৰে মানে গোটেই ৰাস্তা বেয়া কৰি দিছে পুখুৰী বনাই দিছে ৰাস্তা কি ক'ব এতিয়া চৰকাৰক যিহেতু এই ৰাস্তা আমাৰ ৰাস্তা পদূলি অলপ চাব লাগে আৰু বনাই দিব লাগে আৰু বনাই দিব লাগে না স্কুলীয়াবিলাকে যাবলৈ আমি নিজেও এতিয়া ক'তো ওলাই যাবলৈ মানে বেমাৰ আজাৰ হ'লেও মানে ডাক্তৰৰ তাত যাবলৈ আমাৰ এইফালে এম্বুলেঞ্চ নাহে ৰাস্তাৰ কাৰণে যি সেই ৰাস্তা এইটো তাৰ কাৰণে আমিও আহি পেলাই গম পাইছোঁ এনেকা ৰাস্তাত যদি এজন বেমাৰী লৈ যায় ৰাস্তাত মৰি থাকিব ৰাস্তা নাহে আৰু এনেকা দ ৰাস্তাৰ মাজতে মানে এনেকা ইয়াত সৰু গাড়ী আহিবই নোৱাৰে এম্বুলেঞ্চ কেনেকৈ আহিব ন নিশ্চয় এই অঞ্চলৰ ৰাইজে কেতিয়াবা এমাৰ্জেঞ্চি মেডিকেল যাবলৈ হ'লে কোনো এমাৰ্জেঞ্চিত কাম নহয় আৰু হয়তো ডাইৰেক্ট ৰাস্তাটো সোধে আৰু আমাৰ এইটো ৰাস্তা বুলি ক'লে আৰু ক'ত নাহে আৰু কেতিয়াবা জীৱন ৰক্ষা নহয় চাগে নহয়তো আৰু ওচৰত হেৰিও নাই হস্পিটেলো নাই বহুত দুখৰ বিষয় এই অঞ্চলৰ ৰাইজে বহুত মানে ভুক্তভোগী ন খেতিও নহয় ইফালে গাড়ী ঘোঁৰাও নচলে বোলে স্কুল কলেজ ল'ৰা ছোৱালীক থ'বলৈ কাৰণে ৰাস্তাও নাই আৰু ওচৰতো নাই বহুত সমস্যা 4-5 বছৰৰ পৰা ইয়াত খেতি পথাৰ খেতি নাই পানী একদম নায়েই মানে পানী নাই এতিয়া গৰুৱে পানী খাবলৈ হ'লেও আমাৰ পানী নাই পথাৰত গৰু ছাগলী পানী খাবলৈও মানে কুঁৱাৰ পানীয়ে শুকাই যায় आसारबाथाय गैला आसार मासबाथाय दयां मानि जि सुनो लांनांगौ जाहैयो बे दैमायावसो थांनांगोन नदीतহে যাব লগা হয় যদি কাপোৰ চাপোৰ ধুবলৈ যে কুৱাটো পানী শুকাই যায় পুৰা ইয়াৰ কাৰণে কি ব্যৱস্থা ল'লে ভাল হ'ব কুৱা বনাব লাগিব নহ'লে কি ৱাটাৰ চাপ্লাই লাগিব ৱাটাৰ চাপ্লাই नांगोन होनबा ৱাটাर साप्लायाथ' फैगासिनो बानायबोगासिनो होमबाबो दैयानो रानो दा ৱাটাर साप्लाइनियाबो बेसेनो थोनो न होमबा ৱাটাर साप्लाइर কিমান জনক জুৰাব 1 ঘণ্টাহে পানী দিয়ে এঘণ্টা লিমিটেড হ'ব বা 3 ঘণ্টাই যেনিবা দিলে এঘণ্টাকে 1 লিটাৰ পানী কি হ'ব বাৰু খামে এনে গায়ে ধুম এঘৰ মানুহ 10 জন 5 জন মানুহ থাকে হয় না নহয় যদি ডেইলি যদি এজন মানুহে 2 লিটাৰ খায় নহয় জানো কুৱাতে 10 লিটাৰ 20 লিটাৰ গুচি যাব ভাত ৰান্ধা বাৰা চব্জি পাচলি ধুমতে কিমান পানী অসুবিধাটো বহুত আছে ইয়াত আমি অলপ ধান খেতিত যাওঁ ধান খেতিটো কেনেকুৱা ৰুৱা হৈছে যে নিজৰ বৰিং তুলি পেলাই বনাব লগা হৈছে ন दा এইখিনি সময়ত আমি অলপ পথাৰত যাওঁ माइ फोथाराव एसे थांनि माइ फोथारा बोरै जादों मा जादों ना होमबा